哇，写这边呢？10 7位。你们。那还得炒一个新的去，我看你要炒一个。我看你要炒一个。
अखा सिबाय नै अखा भिडिअ खालामगासिनो नामा नोंलाय भिडिअ खालामगासिनो अखाया मनिलाल अखाया सेरजोब्बाय नामा बे टिकेट मोनैफोर साव होनायानो नांबाय खोमालै औलै सिया जोबथारबायना सिबाय नै मामायालाय मामाया जानो बोरो फैगौदां ओरै नावलाय ओइलाय फैगौ मजायानो दानो जानो दिनै मजायानो फागुन सिया जोब्बाय माथो थान्दा कुल जाबाय माथो नै वा सिया जोब्बायना सिबाय नै मालायहा गारि दं नालाय आराम सेस माबा होनांगौ दाम गोसानि मबाइल लानानै माबाथारनांगौ र' दाम गोसानि मबाइल लानानै दावबायसेयाव सासे जाबाय बेस्रा थाथायदों फट'खौनो सिजाबाय खौआनो बुरखावा अखा सिजाबाय नै बुरखावथारा जोबायलै काप्पा खुमबाय अखाया फैनानै फैबाय Wow. Kaya ba? आराम जिरायगासिनो ब्रा सेंग्रा सारा आराम जिरायनानै थांगासिनो गावहाल' गोजोननो सिहरनायबो सानदों जोङो हागाबायलै अखाया दासो हागालाबायबाय